थांनो जोंनि केन्डिडेट उनखा बिपि सिंह देबबर्मा उनखा त्रिपुरामाथा बीजेपी आईपीएफ हड़पताम बदलनि दिनै केन्डिडेट दाबो आन इन्टारेस्ट बायनो बुजक जाखा जे तीनटा पार्टी बाय दंग विपुल बुथ माननाय सीपीएम बाय कांग्रेस ताय बुथ मालिया दाबो जों दुरखुयै दलबारि निसिनि बीजेपी पार्टी नि जरा थांगय आरो निसिनि केन्डिडेट नमिनेशन थां दंग आउन बागानो जों परिष्कार सिजाखा जे त्रिपुरा राज्य ताई कोनो पॉलिटिकल पार्टी करै और सीपीएम कांग्रेस जिरुंगै थांगा बीजेपी त्रिपुरा माथा आईपीएफ ती छाड़ा त्रिपुरा राज्य कोनो पॉलिटिकल पार्टी करै आउन बागानो अपने इतिहास अपनो लाइबुमा अपने रांसाक कप खायबाय सिजाक इतिहास जे जों कप्लाय उनाय मार्जिन बुत जों पाइनाय जों जेसा खायबायनो सीपीएम आय कांग्रेस ना जामाना बासे आप खायनाय अपने सिनि टारगेट सिनि हामबाय सरकार सालाय दंगो सालाय दंगो मोदी सरकार फाय दंगो सालाय दंगो मोदी सरकार फाय दंगो कमी सालाय दंगो मोदी सरकार फाय दंगो सबा सालाय दंगो मोदी सरकार फाय दंगो सबा सालाय दंगो मोदी सरकार फाय दंगो सबा फाय दंगो मोदी सरकार फाय दंगो बाजार सजा सालाय दंगो मोदी सरकार फाय दंगो बाजार रबा सालाय दंगो मोदी सरकार फाय दंगो रबा सालाय दंगो मोदी सरकार फाय दंगो मोदी सरकार फाय दंगो नाना दादू सालाय दंगो मोदी सरकार फाय